खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना सिगुयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमद बर'आ गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे रिभिउ मेल लादों। माद्रासानि सायाव आसाम सोरखारनि बिथांखिखौ गोजौ बिजिरसालिया बहाल लाखिबाय। क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि खावसे बाहागोआव बारहुंखानि गोहोम। अनजालि आरो अनामिकानि दैदेननायाव स्वस्तिकाम आरो बायजा एनजिअ'आ नलपारानि एभेक्सन खालामजानाय दुखुथिया सुबुंफोरनो अनसुंथाइ हैदों। गलाघाट मेरापालि लामानि 760 मिटार गोलाव रेलवे फ्लाइअभारखौ गिबि मन्थ्रिया बेखेवबाय। 29 बोसोरनि उनाव हमजाबाय मुम्बाइ सिरियाल ब्लास्टनि मास्टारमाइन्ड आबु बक्र। भारतआ 5थि खेब वर्ल्ड काप दखल खालामनायनि थांखि गेलेग्रा फोथाराव। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव रिभिउ मेल लादों। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि बिफानारि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे प्रमद बर'आ दिनै मोनसे रिभिउ मेल लादों। बेनि बागै बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला प्रमद बर'आ दिनै सावस्रि आरो नखर अनसाइ बिफान, आबाद बिफान आरो वाटार रिसोर्स बिफानखौ लाना जथायै रिभिउ मेल खुंदों। गुबुन गुबुन बिफानखौ लाना सेक्रेटारियेट मावख'आव खुंनाय बे रिभिउ मेलाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तानु पि गडमारे, वाटार रिसोर्स बिफाननि मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारि, आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास आरो मोनथामबो बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो होननानैबो अरुप कुमार देआ गावनि फेसबुक पेजआव फोसावदों। माद्रासानि सायाव आसाम सोरखारा लानाय बिथांखिखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बहाल लाखिबाय। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा 2020 मायथाइयाव माद्रासा फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय मोनसे आयेन बानायनाय जादोंमोन। आसाम सोरखारनि बे आयेनखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सुक्रुबारखालि बहाल लाखिबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला माद्रासानि सायाव सोरखारा लानाय थांखिनि हेंथायै रिटेन पिटिसन होनायखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरिफोरनि मोनसे ब्रेन्चआ सुक्रुबारखालि नेवसिगारो आरो रायजो नाङै गं 379 माद्रासा फरायसालिफोरखौ सरासनस्रा फरायसालियाव सोलायनाय थांखियै गोजौ बिजिरसालिया बहाल लाखियो। ओरैहाय गोजौ बिजिरसालिनि रायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बरायदों आरो बे राया जोबोर बेसेन गोसा होनना टुइटाराव टुइट खालामदों। मख'नो गोनांदि उनाव बोसोरनि 2 फेब्रुआरि खालि आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखीआ बे आयेनखौ गनायथि होदोंमोन। बेनि सिगां 2020 मायथाइनि 13 दिसेम्बर खालि आसाम केबिनेटआ बे आयेनखौ गनायथि होदोंमोन। नाथाय बे आयेननि हेंथायै माखासे माद्रासा सामलाय आफादफोरा गोजौ बिजिरसालियाव साफिदोंमोन। रिपर्ट बादिब्ला बे आयेननि जोहै सोरखारा गं 600 माद्रासा फरायसालिफोरखौ सरासनस्रा सोलोंथाइनि फरायसालियाव सोलायनाय जागोन। रायजोआव खेरेब खेरेब अखा हानायजों लोगोसे क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि माखासे बाहागोआव गोब्राब बारहुंखा बारनायाव सोरनिबा न'-बां आरो बिफां-लाइफांफोरा बायनानै गोबां खहा खालामलांदों। क'क्राझार जिल्लानि दतमा बेंखनारि सिटिला ओनसोलाव गोख्रों बारहुंखा बारनायाव सिटिला हाथाइनि माखासे दखाननि न'फोरा बायदों आरो गय बिफांफोरा बायनानै लामा जिंनि मोब्लिब थाराव गोग्लैनानै मोब्लिबनि सिबिथायाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। बेनि अनगायैबो धुबुरी जिल्लानि खावसे बाहागोआवनो गोब्राब बारहुंखा बारनायाव गोबां बिफां-लाइफांफोरा बायनानै लामा सामायाव गाज्रि गोहोम गोग्लैदों आरो मोब्लिबनि सिबिथाया बन्द जादों। थांनाय 31 जानुवारि समबारखालि गुवाहाटी गरसुक नलपारायाव हाग्रा बिफानजों एभेक्सन खालामजानाय गं 45 दुखुथिया बर' नखरफ्रा आथिखालाव गोजांनायजों हालाय-हाफाय जानांनाय समाव समाज सिबियारि अनजालि दैमारि आरो अनामिका बसुमतारी मोननि दैदेननायाव भारतनि गुबुन गुबुन खनानिफ्राय गोबां एनजिअ'फोरा नलपारा गामियाव फैनानै दुखुथिया बर' नखरनो गोबां रोखोमनि मुवा बेसाद रानहैनानै अनसुंथाइ होफैदों। अनामिका बसुमतारीया गावनि फेसबुक पेजआव लिरनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। पुनानि तनया सिन्हा, बांगालरनि दीप्ति नाथ, पाटनानि मधुस्मिता सिंह, हायद्राबादनि हिमांशी नीरज, गुरगावनि दीपा नागेश, नागपुरनि रन्जन सिन्हा आरो कटानि नीलन केमखामोनहा गोबां रोखोमनि जानाय लोंनाय आरो थानो थाखाय तिरपाल आरो जोमनो थाखाय सि गुदुं एबा कम्बल बायदिसिना राननानै होफैनानै सुबुंथिनि खामानि मावदों। बिसोर गासिबो स्वस्तिका एनजिअ आरो बायजा एनजिअ जों लोब्बा गोनां होननानै सुलुङाव फोरमायदों। अनामिका बसुमतारी
बसुमतारी गावनि फेसबुक पेजाव फोसावनायखौ नुनानै बिसोर गासिबो बैसोर दुखुथिया बर' नखरखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय गोरबोजों साबायखर बावदों। बेनि अनगायैबो अखा बांखाखौ नेवसिनानैब्लाबो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा बै जायगायाव दावबायहैनानै दुखुथिया बर' नखरखौ सुलाद लाहैनायनि थाखायबो अनामिका बसुमतारिया साबायखर बावदों। लोगोसे बे खाबुआवनो जायगानि एमएलए रमेन्द्र नारायण कलिताया नलपारा गामियाव थांनानै सुलाद लाहैनाय आरो नोगोद 15,000 रां अनसुंथाइ होनानै गासैबो नांगौबादि राहा लानो थाखाय खोथा होबोदों आरो बै गामियाव टेम्परारि मोब्लिब गोहो हैनाय, लोंग्रा दै जगायनाय, लेट्रिन पिटफोरखौबो होनाय जागोन होननानै खोथा होबोदों। बेखायनो एमएलए रमेन्द्र नारायण कलितानि फारसेबो साबायखर बावदों। गलाघाट जिल्लानि पारकाटिं रेल स्टेशननि साखाथियावनो थानाय गलाघाट मेरापानि लामानि 760 मिटार गोलाव रेलवे अभारब्रिजखौ रायजो राजाफोरनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बेखेवबाय। रिपर्ट बादिब्ला बे रेलवे फ्लाइअभारखौ गलाघाटनि पिडब्लिउडि बिफाना 45.66 कौटि रां बेसादाव बानायदों आरो बे गोदान रेलवे फ्लाइअभारआ ओनसोलनि सरासनस्रा रायजो राजाफोरनि जौगाखांनायाव मदद खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंथियो। गिबि मन्थ्रिया गावनि फेसबुक पेजाव फोसावनाय बादिब्ला फ्लाइअभार बेखेवनायाव हाबाफारिजों लोब्बा लानाय पारकाटिंआव मोनसे सुबुं गमाबो लानाय जायो। बे मेलाव गिबि मन्थ्रिया फोरमायदों दि आसाम सरकारा फैबाय थानाय राङारि बाजेटआव रायजो नाङै 7,000 किल'मिटार लामा बानायनो थांखि लादों। थाबैनो सती सातनि मुलुगसोलोंसालिनि थाखाय हा थि खालामगोन आरो बेनि थाखाय 50 कौटि रां फोसावनाय जाबाय। 500 कौटि बाजेटजों 150 बिगा हायाव बानायनो गोनां गलाघाट मेडिकेल कलेजनि खामानिखौबो फैगौ 10 मे खालारनिफ्राय जागायगोन। बेनि अनगायैबो देरगाव गलाघाट फोनांजाबनाय 4 लेन लामानि खामानिखौबो थाबैनो जागायगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। बे हाबाफारियावनो मन्त्रि अजन्ता नेउग, अतुल बरा, केशव महन्त, एमपि कामाख्या प्रसाद दासा आरो एमएलए पबेन चन्द्र पाराली, मृणाल शइकिया, बिश्वजित फुकन आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। 29 बोसोर उनाव पुलिसनि आखायाव हमजानाय भारतनि मस्ट वान्टेड उदखारि आबु बक्र। आबु बक्रखौ आरोबाव हमनो हाबाय। मस्ट वान्टेड आबु बक्रआ 1993 मायथाइनि मुम्बाइ सिरियाल ब्लास्टनि मास्टार माइन्डमोन। आबु बक्रनि आबुं मुङा जादों आबु बक्र आब्दुल गफुर शेख। भारत सरकार आरो पुलिस बिफाना उदखारि आबु बक्रखौ भारतआव लाबोनो थाखाय लाहार फाहार खालामबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि आबु बक्रनि इसारायावनो 1993 मायथाइयाव मुम्बाइनि गुबुन गुबुन मोन 12 जायगायाव बमा बेफ्रुहोदोंमोन, जाय जाथायाव 257 सा सुबुंफ्रा जिउ गोमानायजों लोगोसे 713 सा सुबुंफ्रा गोब्राब जखम जादोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि बेनि सिगां 2019 मायथाइयावबो आबु बक्रखौ हमनो हादोंमोन, नाथाय माखासे सोरखारारि लेखा आरो नेमखान्थिनि गेजेरजों पुलिसनि आखाइनिफ्राय उदां जाफिनदोंमोन। रिपर्ट बादिब्ला आबु बक्रआ दाउदनि स्पेशेल लेफ्टिनेन्टमोन। 1997 मायथाइयावनो आबु बक्रनि हेंथायै रेड कर्नार नोटिस जारि खालामनाय जादोंमोन। भारतआ आन्डार-19 वर्ल्ड कापनि 5थि वर्ल्ड काप ट्रफी दखल खालामनायनि थांखियै दिनै इंलेन्डनि हेंथायै मोगा-मोगि जागोन। यास्टुल दैदेननाय भारतनि टीमआ देग्लायनि आन्डार-19 वर्ल्ड कापनि मोनसेबो मेचआव दासिम जेनाखै। भारतारि टीमआ सेमि-फाइनेलाव अस्ट्रेलिया टीमखौ फेजेननानै फाइनेलाव जायगा दखल खालामदों आरो फाइनालाव देरहाना 5थि खेबनि थाखाय वर्ल्ड चेम्पियन जागोन होननानै आशाबादि। ओरैहाय इंलेन्डआ आफगानिस्तानखौ सेमि-फाइनेलाव फेजेननानै फाइनेलाव हाबदों। मख'नो गोनांदि भारतआ दासिम आन्डार-19 वर्ल्ड कापनि फाइनेलाव गासै 8थि खेब जायगा दखल खालामनो हाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।